बिफां सायावसो जिरायदों उन्दुदों। र' स्टुडिय'आव हाबनि एसे। देन्जार जाबायना हैबायलै आयौ ग्रिन स्क्रिन जाजोब्बाय नै जारलासो भिडिअ अफ खालामनांदोंलै ग्रिन स्क्रिन Hello guys, आं मेनेजार रायलायदोब्रा हेल' सनाफोर मोजां नुगासिनो ना दानो थाङो दानो थाङो बिफां सायावसो जिरायदों नै आदै थाम्फै अरोलै जारलासो मा ओंख्रि जाखो मा जाखो कमेन्ट खानाय सिनजानाया बोरै नुदोंब्रा थब्लाब्ला जाथारबायलै बोरैबा गाज्रिसो नुदों नामा आंथ' हाय हाय पीछे देखो पीछे बकरी है गाज कर रहा है
ओइ बागदावलायनाय गानदामग्रा गामिनानो मा मा ओंख्रि जायामोन? बिफां सायावसो जिरायदोंलै नै बोरमा फिसा गांसो जागासिनो। हैद देखो मच्छर काट रहा है मेरे को। थाम्फै सरलाजोब्बायलै जिरायफैनायाबो नारें जुम्ब्रा बिफां सायावसो दं नै। खानाय सिनजानाय जादोंना जायाखै जाखो नायलाय। थब्ल'ला जाबायना थब्लाबा दे थाम्फै अरला जोब्बायलै जिरायफैनायाबो। मा मा ओंख्रि जायामोन? बिफां सायावसो दं। ओरैनो माबादों जिरायनानै दं। नारें जुम्ब्रा बिफांनि सायाव थाइदोंलै जुमब्रायाबो थाइदों मेरलायानो। दोनथ'सै होमबा दै गाबोन लोगो मोनफिननो हागौ दे।